Nah, subang Dhaniska mati kali ini. Wah, hakorok. Jangan ah. Hayo. Oi. Ini ada di kira kan dari muka sih. Oi. Hakorok mati kali ya? Hah? Miem klo ne. Hadeng. Wah. Ada. Oi. Siapa Saya. Gini nih bos iya habis. Iya, habu dengan naon nih, montepra. Montepra habis apa kiai? Bala ya. Hatung. Ai mui đâu chứ nào lại xin đi. Iya, mui dia sah horen lai. Baba Ganesh. Baba Ganesh जाबाय माथो नोङो इ हाजों गेलेग्रा. जेजे. र. बिदि गेलेयो. आयौ मेगनाव मानि. हामा. सरनानो नोंखौ अहाय दोनफिननो हरो. थाङो नामा दे. Hei. Ini. Jeje. Kamani सोलिलायबाय आरोना लोगोफोर. नै. एसे धालाय दंबावो आरोना नै एसे नै खना-खनायाव दङ बेनिफ्राय दरजा खिरखि होनांगौ दङ केमेराया फुवा जाजोबबायलै माने लेन्सखौ बारा माबबाय नालाय एसे गेरेबनानै दङ गोदान सोनांसिगोन नैथिबो राब धालाय खालामनानै दोनबाय एसे प्लेन खालामनांगौ दङ बेहाय सिमेन्ट बाला नांगौ अन्थाइ होबावसिगोन अयथासार गोजौखा बस्था लाबदों नै लागायगासिनो खिरखिनि साजा बानायगासिनो दं आरोना रड खागासिनो दायो नै नैबेहायबो आरो मोननैसो ड्रिल मेसिन सुफुंबावनांगौ दं दुटानिलाय ना एटा नै बिदि साजा बानायदों आरोना मन्दिर बायदि ओमफ्राय नैबे मोनसे बिथिंबो जासिगोन रड खागासिनो दायो बेनिफ्राय सिमेन्ट धालायबानो जाबाय आरो गाबोनसो धालायसिगोन सिमेन्टखौ दिनैथ' हास्लाबासै सानैल' फैदों नालाय मिस्ट्रिया बेनो आरोना बेसेबांखिनि आवगायनानै दं दायो खामानिया बेलेगनाव मावबाय थादोंमोन नालाय मिस्ट्रिखौनो मोनलायलाया नै बेनिफ्राय गाहायनिफ्राय केमेराया एसे बोरैबा जानानै दं आंना लोगोफोर माने मबाइला बे केमेरानि स्क्रिना माबाया टेम्पारा बायनानै दं आरो सोलायनांसिगोन लेन्स केपखौ खुरा কি কৰি আছা लोगोफोर मालाबा जोङो ब्लग भिडिअ मोनसेयाव $1 बो मोना US नि $1 जोंनि इन्डियायाव 83 रुपिस जायो दा बेखौबो जों मालाबा समाव मोना आरोना बेनिखायनो आं गेजेर सम बिदिनो गेम गेलेबाय थायो बे गेमनि मुङानो जाहैबाय रामि मस्ट नोंथांमोनाबो जायफोर गेमाव इन्टारेस्टेड नोंथांमोना गेलेनानै अनलाइन आर्निं खालामनो हागोन आरो दा जोंना इउट्युबनि सेलारियाबो आङो मालाबा मास मोननै मोनथामजोंसो मोनो बेनिखायनो आङो सम बे गेमखौ गेलेबाय थायो आरोना जायफ्रा इन्टारेस्टेड गेमाव नोंथांमोना गेलेनो हागोन आं दायो डेइलि 1000 नि बारा आर्निं खालामगासिनो दं आरोना जायफ्रा गोसो दं नोंथांमोना गेलेब्लानो जाबाय आं नोंथांमोननो देखायलांसै आं दा गेमनि सिङाव हाबबाय लोगोफोर नोंथांमोना आइडि नाम्बाराव थुनानै मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामग्रोनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय रिफान्ड एन्ड आर्नआव थुनानै फेसबुक एबा वाट्सएपआव नोंनि लोगोफोरनो नोंनि गेम आइडिनि लिंकखौ शेयार खालामब्ला डेइलि बोनास मोननो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना नैबे खनायाव पेनि खाथियाव शप दङ बे शपआव थुनानै नोंथांमोना रिचार्ज खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेनिफ्राय बेसेबां रिचार्ज खालामनानै 200 हायो 50 हायो खालामनानै लाग्रोदो आं दायो सबसे इजि ड्रागन बेस टाइगारखौ गेलेनानै देखायनोसै नोंथांमोननो नैबे गोबां गेम दं आं दायो ड्रागन बेस टाइगाराव थुबाय बेनिफ्राय प्लेनाव होबाय आङो 441 जुनानो प्ले खालामगासिनो दङ दायो गेमा स्टार्ट जाबाय लोगोफोर आं दायो टाइगार टिं 10 रुपिस होनोसै टाइगार टिं 10 रुपिस होबाय आङो नोंथांमोना नायबानो जाबाय स्क्रिनाव आं दायो जेनबाय लोगोफोर बेनिफ्राय आं दा बबेथिं होनो नोंथांमोना जेनोब्ला बेनिफ्राय बांसिन फैसा होनांगौ आरोना आं एबार टाइगार टिंनो होबावनोसै टाइगार टिं आङो 50 रुपिस होबाय दहाय जेनदोंमोन नालाय नोंथांमोना नायदो आं दायो देरहाबाय बेनिफ्राय देरहानाय रांखौ उइद्र खालामब्ला नोंथांमोना नैबे बिबार बायदियाव थुदो गोजौआव टपआव बिबार बायदियाव थुनानै नोंथांमोना लबियाव थुदो बेनिफ्राय उइद्र दंखायो नोंथोंमोना बेंक एकाउन्ट एड खालामनानै लाग्रोनांगोन आं दायो UPI जों उइद्र खालामसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो नैबेहाय एमाउन्टखौ लिरनोसै 2038 बेनिफ्राय डाइरेक्ट उइद्र थुदो नै लोगोफोर साक्सेसफुल जाखाबाय बेनिफ्राय आंनि फैसा हाबनाय मेसेजखौबो देखायनोसै आं नोंथांमोना बिसास खाथिनाय नङाना नैबेहाय नायनो हागोन नोंथांमोना आं नोंथांमोना एमाउन्टखौ देखायनोसै नैबेहाय नाय नै आङो 3000 2500 बिदिनो 2000 4500 बिदिनो आङो उइद्र खालामबाय थादों आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो थाबैनो डाउनलड खालामदो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ बेनिफ्राय नोंथांमोना गेलेनानै आरामसे फैसा खामायनो हागोन आरोना लोगोफोर धनिस्काया मिगि जाग्रा जाबायलै दाना ने दारि लाजोब्बाय वाह आप गोथाव
हिलाय ओइ बिसोमोन नामा दाढ़ी लाबाय धनिष्काया दाढ़ी गिबि फुजा होनायाव अम होनलायबावसो धनिष्काया मोसौ धनिष्काया बोरमा लायदों बोरमा गाखोलाय ओंखारलाय खालायो गावहा गनखौ लानाङा दहाय नों फुजायाव माबा हाबा दे बिराद समाव बिदिनो हमबाय हमबाय आव दे बाबा आव दे ना हरलाय बाबाया धनिष्का राजा आगै गारिखौ जाबाय नोंनिखौ दे आं बिदिनो नै धनिष्काया बोरमाखौ बामनो नागिरदों ओइ थांबाय आगैया थांबाय हनै नै इथिंबो मासे ini agak mama हमबावगोन दे बियो बोलो खारबायसो माथो खारबायसो हनै मे होनदों र' दुदुम मान खोलायबावो मान खोलांलै अमा दैलाय हाबलांबाय ओंखारलाय ओइ दराखौ दोनहैनांगौ दरा हाबनो सिं हाबनानै सेस बबाव सिगोलाव बेन माबा बिमा बेन्दों दं नामा बेफोराव हाबब्रैलाबायनो नागिरो मानसियानो दुदु मोनगोन दै सिं सिङावसो सौसिङावसो आगै धनिष्का ओइ माखौ मोनखो जेजे नै मे होनबाय मे मडेल सेंग्राबोला आग्लायबाय नालाय लानानै थांसै दायो न'आव खौसे लागाव फानसु जानफ्राय लाब्रा बाला दलाथिंसो गारजोबदों बालाखौनो